What's up guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि सिगाङाव दिनै लाबोदों सुपार डुपार बर' सावथुननि ट्रेलार। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो मिथिनो मोनगोन। थ' गाइस बे सावथुननि मुङानो जाहैबाय जांख्रिथाइनि थैसाम। जाय सावथुननि लिरगिरियानो जादों पंकज लाहारी। जानो हागौ नोंथाङाबो सिगां समाव पंकज लाहारीनि गोबां सावथुनफोरखौ नुखांबाय। बे सावथुनाव फावखुंगुर महरै बर'नि मुंदांखा एक्टर सुकबिर आरो लिंसारमोनखौ नुनो मोननाय जादों। बर' बिमाखौ सिबिनो समाय लानाया आंजों थैनायजों लोगोसे थांफागोन। लोगोसे बे सावथुननि बिथोन होगिरियानो जादों पंकज लाहारी। जाय सावथुनखौ आरडि कम्पानि प्रडाक्शननि दिहुननायाव नुनो मोनगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बर'नि मुंदांखा एक्टर सुकबिर खारजि बिथाङा 6 बोसोरनि उनाव पंकज लाहारीजों बिथोन होजानाय जांख्रिथाइनि थैसाम आबुं सावथुनाव फाव खालामगोन होननानै खौरां बिजोङाव मिथिहोदों। स' गाइस मानोब्लाबो बिथाङाबो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजोंहाय बे सावथुननि सायाव मदद होनो थाखाय बयखौबो खावलायनायखौ नुनो मोनदों। स' साफ्रोम बर' रायजो राजाफोरा बे सावथुनखौ अनसायगोन होननानै मिजिंथिबाय। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट खालामनो